आंनि मुङा प्रियांशी प्रियदर्शिनी दैमारि ओमफ्राय आं आगोल मा बुंनो माबा बिराद मोजां मोनगासिनो आंहा आं आंनि मामि बाबाखौ बिदि प्राउड मोमेन्ट होनो हादों कि माबा एथ' मोजां पार्सेन्टेज लाबोनो हादों आंहा विथ द सपोर्ट अफ my teachers, my friends, especially my parents, since they looked after me ever since I was a child. And how should I say this? Like, the way they placed their trust on me, it made me, like work even harder. It motivated me to continue my studies. I have been like taking classes here since class 7. And class 7 of yours join खालामदोंमोन ओमफ्राय for my experience I think it is a very great institution because I like how they are patient with you, they let you ask questions, and most of all I like the way, like the method of their teaching to the students. मा subject-खौ लायोमोन? आं maths ओमफ्राय science-खौनो लादोंमोन Abacus क्लासाव join खालामनानै। बेसेबां improve जादों? आंना बिराद improve जादों। आं class 7-आव मेथ्सआव माने बारा मोजां मार्क्स मोनामोन आंहा खिन्थु माबा बेयाव फैनानै जोंनि माबा सारा आंखौ ओरैबायदि माबा मटिभेट खालामनानै फोरोंदों बे आंखौ बिराद एनकारेज खालामदों कि माबा खम मार्क्स मोनबो जेबो जाया दे नों प्रेक्टिस खालामबा नों इमप्रुभ खालामनो हायो ओमफ्राय माने जोंखौ एक्सट्रा फोरोंनानै माबा रेगुलारलि टेस्टबो लायोमोन जोंनि रेगुलारलि टेस्ट लानानै जोंखौ माबा बिदि फोरोंबाय थानानैनो आंना मेथ्स ओमफ्राय साइन्सआ इमप्रुभ जाबाय क्लास 9आव जोंहा कृष्णा सारखौ लोगो मोनदों He was also a very friendly teacher who taught us a lot of things, especially in physics and chemistry. I'm बहुत happy as a parent. Teachers फोरखौ Abacus Institute नि teachers फोरखौ बयखौबो thankful बिसोरनि आंनि फिसाजोखौ जे बिदि गाइड खालामनानै आवगायाव लांहोनो हादों माने कि जों एज ए पेरेन्ट माने फुल टाइम जों होनो हायाखैमोन बाट गथ'खौ ओंखायनोथ' जों बिसोरखौ फुल बिलिभ खालामनानै आं क्लास 7निफ्रायनो बाहाय फैनानै आं फिसाजोखौ एडमिशन होफैदोंमोन दा माने इट्स अ गुड इन्स्टिट्यूशन माने हेभ फेथ अन देम आं फिसाजोआ स्टेन्डार्ड मेथ्स लादोंमोन ओमफ्राय 97 स्कर खालामदों आं सानाखैमोन जे 97 स्कर खालामनो हागोन बे बेहाय फैनानै बिसोरनि एनकारेजमेन्ट बिसोरनि टिचिं स्टाइल बिसोरनि एनकारेजमेन्ट बेफोरखौ सब लानानै आं सानो माने गथ'फ्रा दे केन इमप्रुभ इन देयार साइन्स मेथ्स बेहाय माने मोजां इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन